बावैसो जोङो 31 तारिख डिसेम्बराव 2025 नि जोबनाय सानखालि जे दुखुनांथाव आरो सहायथावै जे मोनसे परिबेस जों नुबाय जे बड'लेण्डनि आरो सोनाब आसामनि मोनसेया जाबाय गोदानै गायसनजानाय क'क्राझार इउनिभार्सिटि आरो मोनसेया जाबाय प्रेस्टिजियास बड'लेण्ड आन्दलनजों सोरजिजानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि बिनि रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर डिमासा डि मोसाहारि बिथांमोनखौ अन्याय भाबै कुनु बेसिस कुनु भित्ति गैयाबासिनो राजनैतिक षड़यंत्र आरो आक्रोशनि थाखाय BL आहूजा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर गणेश वारी बिथां सानैया बे सानै रेजिस्टारखौ गावनि रेजिस्टारखौ जेरैबायदि रिलिज होबाय बियो मालाबाबो गनायथावना नङा आरो बेखौ जोङो टटेलि आरो स्ट्रंलि जोङो रिजेक्ट खालामो कन्डेम खालामो आरो बे रिलिज अर्डारखौ उथायना लानो थाखाय अलरेडि दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो फोरमायखांबाय आरो बिनि थाखाय गणतान्त्रिक भाबै जोङो सोमावसारनो आवाज दैखांनो थाखायबो जोङो रेडि होननानै जोङो फोसावबाय कारना जाबाय जे बिथांमोना कुनु दाय गैयाबासिनो कुनु भित्ति गैयाबासिनो कुनु बेसिस गैयाबासिनो बिथांमोनखौ रिमुभ खालामनाय जादों आरो जों बिनि जुदि फेक्ट फाइन्डिंखौ जों जुदि नायोब्ला नुयो जे 29 नभेम्बराव बड'लेण्ड जे BTCनि जि सेक्रेटारि बे सेक्रेटारियाव मोनसे जाथाय जानानै थांदों आरो बे जाथायनि फिन जाथाय महरै BTC माने एग्जिकिउटिभ काउन्सिला रिजुलेसन लादों आरो रिजुलेसनाव लिरदों जे बिथां सानै रेजिस्टारा गावबा गावनि डिउटिखौ डिस्चार्ज खालामनो हायाखै आरो स्टुडेन्टखौ डिसिप्लिनै मेनटेन खालामनो हायाखै व्हाट डु यु मिन बाय डिस्चार्जिं डिउटि एन्ड मेनटेनिं द डिसिप्लिन अफ द स्टुडेन्ट हु इज रेसपन्सिबल मोनसे इन्स्टिटिउसनाव प्रिन्सिपाल थायो हेडमास्टार थायो भाइस चेन्सेलर थायो बे इन्स्टिटिउसननि मालिकआ हेडआ सोर भाइस चेन्सेलर जुदि स्टुडेन्टनि डिउटि डिस्चार्ज खालामनो हायाखैबा डिसिप्लिन खालामनो हायाखैबा दायनिगिरिया भिसि सानैबो भिसिया जागोन वाइ माने रेजिस्टाराथ' उननिसो पार्ट दा बेखायनो बे जाबाय मोनसे राजनितिक आक्रोश आरो बेखायनो जोङो खावलायदों जे BTC जि काउन्सिल दङ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांमोना बे खोथाखौ सानफिननांगौ जे सुबुं बसुमतारी आरो डिमासा दैब्रां मोसाहारि गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनाय बर' जातीयताबाद बर'नि राव थुनलाइ बर'नि सोलोंथाइ आरो क'क्राझारनि थागिबि हिसाबै बड'लेण्डनि थागिबि हिसाबै बा आसामनि थागिबि हिसाबै बिथां सानैया जि मोनसे हारि दानायाव जि कन्ट्रिबिउसन होदों बिथांमोना जोंनिनो भाइ जोंनिनो बिदा जोंनिनो फोरोंगिरि आरो बिथांमोनजों सोरबाया राजनितिक भाबै सुथुर आरो आक्रोश थानांगौनि कुनु जुक्तियानो फैया दिनै न'खरावबो पलिटिक्स गामियाव पलिटिक्स समाजाव पलिटिक्स जुदि इडुकेसनेल इन्स्टिटिउसनाव पवित्र सोलोंथाइनि जि मन्दिरावबो जुदि पलिटिक्स जायोबा बर' हारिनि फिउचारा बहा जाय इन्स्टिटिउसनाव माने हाइस्ट एजुकेसन जेराव मास्टार डिग्री लानाय जायो जेराव PhD माने बेयाव डिग्री लानाय जायो जेराव रिसार्च जायो जेराव स्कलारफोर दङ बे इन्स्टिटिउसनखौनो जुदि आक्रमण खालायोबा राजनितिक षड़यंत्रनि बलि हिसाबै नों जुदि साजायोब्ला बेयो बेसेबां मोजां सिन्तानि खामानि आरो बेखायनो आं खावलायगोन दिनै BTC काउन्सिल दि सरकाराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय सरकाराव संग्रामि नेताफोर दङ सोरबा बुद्धिजीबिफोर दङ थुनलाइगिरिफोर दङ आरो बिथांमोनाबो साननांगौ जे संग्रामजों फैनाय मानसिफोरा संग्रामाव थाबोफानाय जोंनि फंबायफोरखौ जोंनि बिदाफोरखौ मान मर्यादा सन्मान होनानै जेब्लाबो हाबा मावनांगौ बेबायदि कनस्पिरेसि खालामनाया थारैनो दुखुनांथाव आरो लाजिथाव आरो बेयाव जायफोरखौ गोदानै दायित्व होनाय जादों जों नुयो आं पार्सनेलि रावखौबो टार्गेट खालामनो नागिराखै जे सोरबाया सोरनिबा पस्टखौ मोननो लुबैनानै बा बबेबा पस्टखौ लानो लुबैनानै बेबायदि राजनितिक षड़यंत्रनि बलियाव सानै रेजिस्टारखौ होखारनाय जादों नामा बेबायदिसो जों नुयो दा बेखायनो बेखौ रिथिंक खालाम बेखौ उइथड्र खालाम आयेनगत भाबै बेयो मालाबाबो एक्सेप्टेबल नङा
खारन जुडिशियेल इनकुवेरि होदों जों नुबाय खिन्थु बे जुडिशियेल इनकुवेरिनि खामानिया दाबो आरम्भ जायाखै वान मेन जुडिशियेल इनकुवेरि कमिटि हिरेन्द्रनाथ शर्मा अनरेबल गुवाहाटी हाइकर्टनि रिटायार्ड जाजखौ होदों खिन्थु बिनि माने दाबो हियारिंआ आरम्भ जायाखै रिपर्ट साबमिट जायाखै कालेक्टआनो जायाखै रिपर्टआ बहा साबमिट जागोन सोर दोषी सोर निर्दोषी बे रिपर्टआव जेबो मेनसनानो जायाखै बा बिनि बेसिसआ बहा आरो बेयो जाबाय डाइरेक्ट मोनसे राजनितिक माने कनस्पिरेसि आरो बेबायदि इनस्टिटिउसन पवित्र इनस्टिटिउसनखौ लानानै जेराव भबिष्यत जोंनि गथ' गथायफोरनि जिबनखौ जेराव दायो बेबायदि इनस्टिटिउसनाव पलिटिक्स आरो कनस्पिरेसि खालामनाया मोजां नङा